फिन आरोबाव सासे सुबुं गोमानानै दं। 9 थाखोआव फरायनाय गेरेमसा दैमारिया थांनाय 8 जुलाइनिफ्राय गोमानानै दं। सनितपुर जिल्ला धेकियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय आगोमाफुर गामिनि थागिबि डेभिड दैमारि आरो लीना दैमारिनि फिसाज्ला गेरेमसा दैमारिया थांनाय 8 जुलाइ समबार बारायनिफ्राय गोमानानै दं। फरायसालिनि हस्टेलनिफ्राय बिमाया न' फारसे लानानै फैबाय थानाय समाव लामा ससेयाव बिमाखौ एरायनानै बहाबा खारखुमा लांदों। नखरनि जाथि खुरमा आरो लोगोफोरनावबो खौरां लाजोबबाय, नाथाय जेबो खबर गैया। बेनिखायनो सोरबाफोर गेरेमसा दैमारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 8811013520 बे जानबुं नाम्बाराव कल खालामना खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।